2 3 4 5 दैया सिरि सिनि सिगां खारबोयो। ओरै जालांथारगोन बिसोरो। होलांसैलाय बिसोर खुफैनानै आथिं लेंग्रा जाबावदोंसो माखासे। सिडिनि
कितना दूर आ गया घर के घर से थिनबाय थारो Thank you for liking.
दुनिया में आए नाबो मोनजाबावोसो नै खांख्राइबो मोनजायो। चार 8 9 10 11 12 13 15 17 18 Mama urusha
पटाक पटाक.
दाहारजों थांफाजोब्बाय। दिल मेरा तेरे बिना
Mm.